खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 8 फेब्रुवारि 2026 रबिबार बाराय। नोंथांमोना दिनैनि सानसेयारि फान्जामुथि फरायथिनाय भिडिअखौ नायनो गोसोब्ला जोबजासिम नायलांजोबबानो जाबाय। आरो बेजों लोगोसे सोरबाफोर चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो दाबाव। फै दानिया मोनथिना लादोनि बै मोनजिनै राशिफोरा दिनैनि सानाव बोरै बारलांगोन बेनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बायदियै दिनैनि सानाव नोंथांमोना खामानिजों नांथाबना थागोन। गोबाव समनिफ्राय नांथाबनाय खामानिया मावफुंजागोन। गथ' गथायनि सोलोंथाइ फारसे नोजोर होनाया मोजां। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। केरियार फारसे गाहामैनो बारलांगोन। मेष राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। वृषभ राशि। राशि बादियै थासारियाव गाब गोनां जानानै फैगोन। जब फारसे मोजां। बहानिफ्रायबा धोन लाभ खालामनो हागोन। खामानि मावग्रा लोगोफोरनिफ्राय मदद मोननो हागोन। खुगाखौ हमथाना बाथ्रा बुंनाया गोनांथि। वृषभ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। मिथुन राशि। दिनैनि साना रंजा बाजायै बारलांगोन। गोदान खामानि फारसे लामा गेवगोन। लोगोफोरनि हेफाजाबजों गिदिर खामानि मावफुंनो हागौ। थासारिया गोरायै बारलांगोन। बिसि फिसाफोरजों बहाबा दावबायहैनो हागौ। सावस्रि बिथिङाव साबधान जानाया मोजां। मिथुन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। कर्कट राशि। राशि बादियै बादायलायनाय बिथिङाव जौगासारनाय मोननो हागोन। जायखिजाया खामानि फारसे सान्थि मोनखांगोन। मोजां मोनलायनाय बिथिङाव अन्थोब मोननो हागोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों रुफा गाब। सिंह राशि। राशि बादियै गोदान आय बांहोनो हागोन। नखर संसाराव फोथायनाय बांगोन। बिफानि सावस्रिनि गेजेराव गोग्लैसोनाय मोनखांगोन। बबेयावबा खामानि मावनो थांग्राफोरा मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सिंह राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब। कन्या राशि। राशि बादियै जायखिजाया खामानि फारसे जौगासारनाय मोननो हागोन। नखरनि खायसे सुबुंफोरनिफ्राय मोजां खौरां मोननो हागोन। फरायसाफोरा सोलोंथाइ फारसे जौगासारनाय मोनगोन। जुलि जायैफोरा जुलिनि रादाय मोननो हागौ। कन्या राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। तुला राशि। राशि बादियै दिनैनि सानाव तुला राशिफोरा गोबां मुलाम्फा खालामनो हागोन। बेफार फालांगियाव लाब मोननो हागोन। थाबथानानै थानाय फैसाफोरखौ मोनफिननो हागोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। तुला राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों मेरुन। वृश्चिक राशि। गोसोआ असान्ति मोनखांगोन। नखराव आंगो सुबुंखौ खोमानांनो हागौ। गुसु बोथोरनि थाखाय सावस्रिखौ लोरबां मोनखांनो हागौ। खामानि फारसे गुलाय गुजाय नुजाथिनो हागौ। आंगो लोगोआ सोमोन्दो एंगारगोन। बेफार फालांगियाव जेंना नुजाथिगोन। नखराव थाखानाय धोननि बेलायाव दावराव दावसि सोमजिनो हागौ। वृश्चिक राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। धनु राशि। राशि बादियै दिनैनि सानाव गोसोनि साननायफोरा आबुं महर मोननो हागौ। समाजारि बिथिङाव गोहो बोलो बांगोन। सावस्रि बिथिङाव मोजां। केरियार फारसे जौगानाय मोननो हागोन। धनु राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। मकर राशि। राशि बादियै मान सन्मान बारायहोनो हागोन। जब फारसे सिगांथिं आवगायलांहोनो हागोन। लोगोआरिफोरनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन। केरियार फारसे मोजाङैनो बारलांगोन। मकर राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। कुम्भ राशि। राशि बादियै दिनैनि सानाव कुम्भ राशिफोरा मुलाम्फा मोननो हागोन। नोंथांनि आखाइजों पुण्यनि खामानिफोरा मावफुंजागोन। सावस्रि फारसे एसे एनै जेंना नुजाथिनो हागौ। गोदान खामानिफोरा मावफुंजागोन। कुम्भ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। मीन राशि। राशि बादियै जायखिजाया खामानि फारसे मोजां फिथाइ थायहोनो हागोन। खायसे आंगोफोरजों नांनानै थानाय एना एनिया जोबस्रांगोन। बिमा बिफानि हेफाजाब मोननो हागोन। मीन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों केसारिया। दिनैनि सानसेयारि फान्जामुथि फरायथिनाय भिडिअखौ जाय बिथांमोना जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो इउसफुल मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव।